किन्तु जों थांनानै नुबाय जे जेबो गैया। प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैयो। बिपिएफनि बिजाथि कुमुद चन्द्र नार्जारिखौ लैहोर लैहोर मदद होफैनाय नुथाय। किन्तु जों थांनानै नुबाय जे जेबो गैया। ज' जानानै मोनसे डिसिसन लादों ओमफ्राय डिसिसन लानानै जोङो नांगौबा फुराना पार्टियावनो जों थांफिनगोन होननानै जों दा बेखौ जोङो दा दिनैनि बे समावहाय जों जयनिं जाफिननाय बे जादों आरो। प्रमद बर' दैदेननाय इउपिपि सरकारखौ दुखु मोननानै सरकार गैयै बिपिएफ दोलोआव लोब लोब जयनिं जाफैयो। थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपि दोलोआ रायजोनो रादाय होनायखौ मावफुंनो हायाखै नामा? কিন্তু আমি একো রেসপন্স পোৱা নাই কারেন্ট সরকার পৰা এই কারণে আমি সবে ডিসকাস কৰি ফেলাই আকো ঘুরি কিনে বিপিএফ সরকার আহিছো। कुमुद चन्द्र नार्जारिखौ 9 नं बनरग बियाबाव देरहासार खालामनो जयनिं जाफैयो। इउपिपि दोलोखौ नागारना फिन बिपिएफ दोलोआव मदद होफैयो। माने जोंखौ जेबो रेसपेक्ट बा रेसपन्स होयैनि थाखायनो जों दिनै बिपिएफआव बरायनानै फैफिननांगौ जादों। क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरग बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि बारग' बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारिखौ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव देरहासार खालामनो इउपिपि सरकारखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव सा 50निख्रुइ बांसिन सोद्रोमाफोरा लोब लोब हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैनाय नुथाय। माबा मोनसे हप लानानैहाय इउपिपिएलआव जइन जाफैदोंमोन। दिनै जइन जासेयावबो जोंखौ रावबो लिडारफोरा रेसपन्स होयैनि थाखाय माने जोंखौ जेबो रेसपेक्ट बा रेसपन्स होयैनि थाखायनो जों दिनै बिपिएफआव बरायनानै फैफिननांगौ जादों। जोंखौथ' रावबो जबरदस्ति खालायाखै जों गोसो जानानैसो फैखादों। किन्तु जों थांनानै नुबाय जे जेबो गैया। गासिबो सनस्राजोब आरोखि माखासे मिसलिया खोथा बुंनाय माखासे जेन'बा खोथाखौ फिदिं फिदा खालामनाय मानसिफोरखौ मिसलिड खालामनाय बेफोरबायदियाव मानसिफोरखौ माबादोंमोन। दा बिनि थाखायनो जोङो ज' जानानै मोनसे डिसिसन लादों ओमफ्राय डिसिसन लानानै जोङो नांगौबा फुराना पार्टियावनो जों थांफिनगोन होननानै जों दा बेखौ जोङो दा दिनैनि बे समावहाय जों जयनिं जाफिननाय बे जादों आरोखि। जोंखौथ' बिदि रावबो जर जबस्ति खालामाखै। जों जोंनि गोसो बायदि जों फ्रिदमैनो जों फैदों। जों उनाव खामानि मावफिनसिगोन जों बेयावनो आराम मोजाङैनो सिगांनि बायदि जों खामानि मावलांफिनगोन बेबायदि जों साननानै जों बयबो बिदियाव फैदों आरोखि। কিন্তু আমি একো রেসপন্স পোৱা নাই কারেন্ট সরকার পৰা এই কারণে আমি সবে ডিসকাস কৰি ফেলাই আকো ঘুরি কিনে বিপিএফ সরকার আহিছো। কারণ আমার বনগাঁও সমষ্টির কুমুর ছাৰটো আমাক এটা হোপ দিছে একটা মানে এটা মানে ওয়ে দিছে ভালো ওয়ে দিছে এটা হোপ হৈছে এটো মানে আমি সবে মিলি কিনে এটা মানে আশা কৰিছো যে আমাক মানে বনগাঁও সমষ্টিৰ নেতা কুমুর ছাৰে আমাক ভালকে কিবা কৰিব। नोंसोरखौ गोजोननाय जासिबाय हरना गुनाबाबो नोंसोर जे आंखौ पाब्लिसिटिनि थाखाय कपारेसन खालामफैदों खोब आंनि थाखाय मोजां लक्षण आरो जोंनिनो बनरगावनि बे समस्तिनिनो बिसोर गथ'फोर दिनै जायगानिनो सासे मानसि मोननानै बिथांमोनहा मोनसे गोजोननाय फैनानै आंजों गावसोरनो कन्टेक्ट खालामदों। बिथांमोनहा बुंनानै लादों जोङो मोनसे समाव भुल बुजाबुजिनि थाखाय माखासे दैदेनगिरिफोरनि थाखाय जोङो भुलै इउपिपिएलआव थांफ्लांदोंमोन। दा आदैया आयंआ बा आदाया जोंखौ बजबनानै लाफिनोब्ला जों बिपिएफआवनो थांफिननोसै। जोङो आगोलनिफ्रायनो जोंनि बिमा बिफा आरो जोंबो बिपिएफनि बिदिनो सापर्टार खामोन। खिन्थु गेजेरावल' जोङो मोनसे बिदि भुल लामायाव थांदोंमोन। दा नंखाय फैफिननोसै होननानै बिथांमोना फैफिनदों। आं खुब मोजां मोनदों खारन दिनैनि दिनाव सेंग्रा आरो सिख्लाफ्रानो मेक्सिमाम खामानि मावनो हायो आरो भबिष्यतआ बिसोरनो जोङो दिनै बैसो जाबाय खिन्थु दिनै बिसोर जानाखि जइन जाफैदों बे गथ'फोर बा भटार्सफोर बिसोर गोबां इयुन दङ बिसोरनो जोंनि बिटिसिखौ उनाव नायलांनांगोन। ओंखायनो दिनैनि दिनाव जे बिथांमोना मोजां मोनसे राजनैतिक हानजा हिसाबै हाग्रामा ओनसोलनि दैदेननाय बिपिएफआव हाबफैदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ बरायदों
खुब गोजोननाय फैदों मोनसे आरोबाव आङो गोहो मोननाय मोनदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होगोन रायजो राजा बे माबाखौ धन्यबाद होगोन साखाफारा हिसाबै जोंहा ब्लक लेभेल प्राइमारि लेभेल बुथ लेभेल जोङो जेराव पार्टिनिफ्रायनो गासै पार्टिनिफ्रायनो जोंनि वार्कारफोर जोंनि मावथिफ्रा गिदिंगासिनो दङ अलरेडि खननै राउन्ड जोङो बुथ लेभेल आरो प्राइमारि लेभेलाव मिटिं खालामबाय आरो बहाय रायजो राजाफोरनि जेनाखि आरोबाव हाग्रामा सरकारखौ लुबैनाय बेखौ जों मोनजोबदों आरो बे 1 आगष्टनिफ्राय जोङो मोनसे जुद्ध बादि मोनसे जोङो दा प्लेन खालामनानै मोनफ्रोमबो गामि गामि साफ्रोमबो न'खर न'खर हाबै हाबै जोङो बिपिएफखौ मानो भट होनांगौ आरो हाग्रामा सारखौ जों मानो लाबोफिननांगौ आरो दिनैनि दिनाव इउपिपिएल आरो बिजेपिखौ जों बिटिआर बा बिटिसिनिफ्राय होखारनांगौ बेखौ जोङो रायलायलायनानै रायजो राजानि खाथियाव थांगोन निस्सय मोनसे धौबो ओरैनो जागासिनो दङ बे धौनि गेजेरजोंनो जोंनिफ्राय जुदि आरो बहाय जों नुजाहैबावनो हायोब्ला बिथांमोना जोंखौ बांसिनै बजबगोन आरो बे बजबनायनि गेजेरावनो जोङो मेक्सिमाम भटखौ जों मोननो हागोन बेखौ नुहुरदों आरो जोंनि बे फैगौ इलेक्शननि थाखाय जेनाखि प्रिपारेसन बेयो फुल फ्लेजेड जोङो प्लेन खालामखाबाय दा फोथाराव ओंखारनायनि थाखाय जोङो 1 तारिख आगष्टनिफ्राय थिग खालामखाबाय 50 जनसोनि बारा जोंनि सेंग्राफोर जइन जादों बिथांमोनहा आरोबाव आंखौ खोथा होदों बा बुंदों नंगौ सेंग्राफ्रा मोनसे गोबां गावसिनि फ्रेन्ड सार्केल थायो बिथांमोनजोंबो गोबां फ्रेन्ड्सफोर खालि जोंनि बनरग समस्तिनि नङा दतमा समस्तिनि देबरगाव समस्तिनि बिथांमोनाबो बुहुलाव इउपिपिएलआव सोरबा बिजेपिआव थांनाय मानसिफ्रा बिथांमोनजों कन्टेक्ट जानानै दङ हयथ' सप्ता खनसे बा सप्ता खननै गेजेरावनो बिथांमोना आरोबाव बे रोखोमनि गोबां जन बेबायदि आरोबाव जइन जागोन बेखौ नुहुरदों खुब मोजां लक्षण